हेल' लोगोफोर दे सोर नायो नायलायदो गोबावसो जाबायमोन आं भिडिअ लाबोयो दिनै खेबसे लाइभ फैबाय आरोना आबि सेन्टाराव जिरायनानै दं नै दाबो सासेबो गैजेना आरोना खबरफ्रा बोरै लोगोफोर दे खोन्थालायदो नै खानाय दारि लावलांजोब्बाय सिननांसिगोन दिनै बोरायबाय आरोना हाबा जानांसिगोन बोरायबाथ' हाबा जानायनि फैखाबाय नालाय दाबो नायजेनाखै सासेबो सोर नायदों कमेन्ट खालाम कमेन्ट करिबि कमेन्ट हर दे सोर नायदों सासे नायदों आंनाव नाम नुजाफैयाखै दै थांफिनबायसो माथो हेल' लोगोफोर दे रावबो गैथ्रा माथो दे कमेन्ट खालाम सासे नायनाया माबोरै दं दे खबरा खोन्थाहरलाय सोरखौ आंखौ फैसा हरखानांबाय थायो दे कमेन्ट खालामदो नायग्राफ्रा माबोरै दं खबरफ्रा लोगोफोर नै आबो सेन्टाराव जिरायदों आरोना आङो आबो सेन्टाराव दङ नै ओरैजाय थाबाय आबि सेन्टारा दे कमेन्ट खालाम